खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बर' रावजों फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। खाम्फा बरगयारी बिथाङा आंखौ सिनायनाया गिदिर बाथ्रा नङा। खाम्फा बरगयारी बिथाङा जोंखौ सिनायनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय खाम्फा बरगयारी बिथाङा दायो हाग्रामा महिलारिखौनो सिनायाखै। हाग्रामा महिलारिजों थाफानानैनो बिथाङा MCLA डेपुटि चिफ आरो गोजौ थाखोनि बिबानखौ मोनलांबाय। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौनो खाम्फा बरगयारिया सिनायासै। बेयाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया आरो बेयो जोंनि थाखाय साननांगौ गोनां बाथ्रा नङा। बेनि अनगायैबो हाग्रामा महिलारि बिथांनि समावनो जायफोरा दावराव दावसि खालामदों, थैनि बोहैग्लुंहोदों, बिथांमोनहा प्रमद बर' बिथांमोनहानो। दायो प्रमद बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा सरखाराव फैफिनोब्ला प्रमद बर' बिथाङानो गिदिं गिदा थांफिननानै आन्दालन खालामगोन आरो आन्दालन खालामनानै दावराव दावसिखौ सोरजिगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों बिक्रम दैमारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला 2025 मायथाइयाव जानो गोनां BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानैनो दायो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा बायदि हाबाफारि लानानै सावरायमेल खुंबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो बिक्रम दैमारि बिथाङाबो मैया BPFनि जानानै मोनसे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन, जेराव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो खाम्फा बरगयारिया साननैसो सिगां बिक्रम दैमारिखौ BPF राजखान्थि दोलोआव नुवाखै आरो BPF राजखान्थि दोलोआव बिहा जेबो बिबान गैया होननानै बुंनाय बाथ्रानि फिननाय होनानैनो बे बाथ्राखौ बुंदों। थारैनो खाम्फा बरगयारिया आंखौ सिनायनाया गिदिर बाथ्रा नङा, नाथाय खाम्फा बरगयारिया हाग्रामा महिलारिखौनो सिनायाखै। जाय हाग्रामा महिलारिया खाम्फा बरगयारी बिथांखौ डेपुटि चिफ बानायबाय, MCLA बानायबाय आरो दैदेनगिरि बानायबाय, बेखौनो खाम्फा बरगयारिया सिनायाखै। बेसो गिदिर बाथ्रा होननानैबो बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो आथिखालाव प्रमद बर' बिथाङा सान्थि फैबाय होननानै बुंबाय थानायखौ लानानै सोंथि सोंनायाव थारैनो बुंदों दि हाग्रामा महिलारिनि समाव प्रमद बर' बिथांमोनहानो थारैनो दावराव दावसि आन्दालन खालामबाय थादोंमोन। गिदिं गिदा दायो हाग्रामा महिलारिया सरकाराव फैफिनोब्ला थारैनो प्रमद बर'आ आन्दालन खालामफिननानै दावराव दावसि खालामगोन। ओंखायनो दावराव दावसिखौ हाग्रामा महिलारिया नङा, प्रमद बर' बिथांमोनहानो सोरबा थामथि गोहोखौ बाहायनानै दावराव दावसि खालामदों होननानैबो बुंथिदों। BPF राजखान्थि दोलोनि मावखुलियाव UPPL राजखान्थि दोलोनि फिरफिला बिरहोनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होदों आथिखाल BTRनि सासे EM रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होदों दि थारैनो हाथिसार आरो गुबुन गुबुन प्राइमारियाव दायो BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोर गैलिया, जायनि थाखाय दायो BPFनि मावखुलियाव UPPL राजखान्थि दोलोनि फिरफिलाखौ बिरहोनाय जादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। मख'नो गोनांदि राजखान्थिखौ नोजोर बोनानै दायो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफोरा बायदि हाबाफारि लाबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनदों। थिग बेबायदिनो खाम्फा बरगयारी बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव थांनायनि उनावनो दायो चिरां जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव UPPL राजखान्थि दोलोआव BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा जयनिं जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो दायो रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो हाथिसार आरो गुबुन गुबुन प्राइमारियाव दायो BPF राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा सासेबो गैलिया, जायनि थाखाय दायो BPF राजखान्थि दोलोनि मावखुलियाव UPPL राजखान्थि दोलोनि फिरफिलाखौ उरायहोनाय जाबाय होननानैबो बुंथिनानै होदों। मानोना UPPL राजखान्थि दोलोआ अन्थाइनि सायाव न' लुग्रा, नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बालानि सायाव न' लुग्रा। ओंखायनो BPF राजखान्थि दोलोआव दायो रावबो थानो गोसो गैला होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोनदों। आथिखालाव आसामनि बाजेटआव BTR गोरोबथाजों लोगोसे BTR ओनसोलनि जौगाथायनि थाखाय जेरैबायदि रां बावजा रेडि खालामनानै होबाय, बियो थारैनो थोजासे नङाब्लाबो BTR ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां होननानै बुंथिनानै होदों आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा।
जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोन्दोंमोन दि थारैनो देग्लाय 2025 मायथाइयाव जानाय आसामनि बाजेटआव थारैनो बिटिआर ओनसोलखौ लानानै अदेबानि बिटिआर ओनसोलाव जौगाखांनांगौखौ नोजोर बोनानै बायदि रां अनसुंथाइ हरनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि बिटिआर गोरोबथाखौ नोजोर बोनानै बिटिआर ओनसोलाव जौगाथायखौ लाबोनांगौनि थांखिजों जेरै 1,143 कौटि रांखौ गनायथि होनाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनो थारैनो 4,000 कौटिनिबो बांसिन रां होनाय जादों। लोगोसेनो बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिफोरखौ गुबुन गुबुन क्राइटेरियाफोरखौ सोलाय सोल' खालामनानै थारैनो अरायथा खालामनायखौ नोजोर बोनानै गोबांथार बेबायदि थांखि दैखांनानै लानाय जादों। बेखौनो बुंनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बुंदों दि थारैनो बियो थोजासे नङाब्लाबो बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया जोबखांनायनि उनाव थारैनो बेखौ मा खालामनो हायो आरो बेनि मडेलिटि क्राइटेरियाफोरखौ माब्रै खालामनाय जायो बेखौ रेडि खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया जोबखांनायनि उनाव आसाम सरकारजों सावरायनो थाखाय रेडि जानानै थानांगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसनिफ्राय फिन खेबसेबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बे समनि मुहुर्तआव जिहेतु गाबोन 13 मार्च 13, 14, 15, 16 सानब्रैनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 57थि जोंनि गोथार बे जुथुम्माखौ बोसोरसालिया जुथुम्माखौ जों खुंनो थांगासिनो दङ। दा बेखायनो आफादगिरि महरै आरो एबसुनि सासे मावथि हिसाबै बे जुथुम्माजों लोब्बा थानाय गासै बिथिंखौ लानानै आङो माखासे खोथा बुंनो नागिरदों। बे बुब्लियाव बे मोनाबिलिनि समाव फेसबुक लाइभआव जायफ्रा दङ, आङो बयखौबो बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोननिसिम खर' गंग्लायै आङो खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावहरबाय। दुलाराय बर' माहारिनि मोनसे गोथार आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद दिनैनिफ्राय 58 बोसोर सिगां 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन आरो जोनोमनिफ्रायनो बर' हारिनि समाज, रांखान्थि, बर' हारिनि थासारि, थामोनथा रैखाथि आरो खौसेथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों आरो हाबा मावै मावै दिनै बे गोलाव समाव जोङो 2025 मायथाइनि दिनै 12 मार्च आरो फैबाय थानाय सानब्रैनि जोंहा मेहेरगोनां ओंथि गोनां जुथुम्मा एबसुनि 57थि बोसोरसालिया जुथुम्मा जों खुंनो थांगासिनो दङ। गोलाव समाव गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेमा दैदेनगिरि मावथि बिथांमोना एबसुआव हाबा मावनानै माहारि सिबिनाय, माहारि दानाय आरो माहारिनि सार्थनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमलांबाय। गोबाङा रुंसारि जालांबाय, गोबाङा मुंख्लं जालांबाय। स्क्रिप्टनि मुभमेन्टआव बाहागो लानाय, पिटिसिनि आन्दलनाव बाहागो लानायनिफ्राय जागायनानै एबसुनि गावनि गुबै दाबि बड'लेण्ड आलादा रायजोनि दाबिसिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव बे गोलाव समाव एबसुनि साफ्रोमबो मावथि दैदेनगिरि बिथांमोना बाउसोमदोंमोन हारिनि थाखाय आरो दिनै बड'फानि बे जोनोम जायगा, बे गोथार जोनोमथिलि दतमायाव बड'फा फोथार बिमुं होनानै बे 57थि बोसोरसालिया जुथुम्माखौ बड'फानि मुङाव जोङो बाउदों आरो आं मिजिंथियो बे जुथुम्माया जथेस्थ' मेहेरगोनां, ओंथि गोनां आरो जाफुंसार जुथुम्मा जागोन। बेखायनो गासै बर' आइ आफा रायजो राजा नोंथांमोनखौ, जोंनि फरायसा फरायसुलि स्टुडेन्ट नोंथांमोनखौ, जोंनि गार्जेन, जोंनि टिचार्स नोंथांमोनखौ बे सानब्रैनि हाबाफारियाव होखानाय बायदि आं बाहागो लाफैनो खावलायदों। जिहेतु गाबोननो जोंहा डेलिगेट सेसन जागोन मोनाबिलियाव आरो बे डेलिगेट सेसनाव प्राय 60,000निबो बारा जोंनि थान्दै बिथांमोना बेयाव बाहागो लाफैगोन। अबजार्भार बिथांमोना बादायलायनाय जिखिनि जोंहा कालचार देंखो मोसानाय 3 दङ, गाइदे हेलेना काबादि कम्पिटिसन दङ, जोहोलाव सोमब्ला बसुमतारी भलिबल कम्पिटिसन दङ, बे कम्पिटिसनाव बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बाथ्रा दान्थेलायनाय, माराथन खारनाय गोबां कम्पिटिसन बेयाव लाखिनाय जादों।
बेजों लोगोसे 14 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु मिशन क्वालिटी इडुकेशन मुभमेन्टखौ लानो खामानि मावदों जोङो एजुकेशन आरो इउथ कनक्लेव लादों जेराव एम्पावरिं इउथ फर भाइब्रेन्ट बड'लेण्ड एन्ड ए विकसित भारत मोनसे थीम होनानै जोङो टपिक होनानै सावरायनायनि हाबाफारिखौ लादों आरो बेयाव केन्द्रीय मन्त्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे जोंनि गोबां गेदेमा आलासि दैदेनगिरि बिथांमोना थागोन इण्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशननि सेनियर माने सासे साइन्टिस्ट आरो बारग' फर्मार डाइरेक्टर बिथाङा बाहागो लागोन गुवाहाटी प्लेनेटरियामनि किउरेटर बिथाङा बाहागो लागोन आरो बड'लेण्ड स्पेस एन्ड साइन्स एक्जिबिशन जों मोनसे जोङो बे जुथुम्मायाव जोङो मेहेरगोनाङै कलेज इउनिभार्सिटिनि स्कुलनि मडेल लाबोनानै बेयाव दिन्थिफुंनायनि हाबाफारि जों थिग खालामदों आरो बे सावरायनाया थारैनो ओंथि गोनां जागोन बर' मिडियाम बर' राव थुनलाइखौ जौगाहोनायाव बिनि थाखायबो आलादा जों मोनसे सावरायनाय लादों 15 फेब्रुवारियाव जोंहा मोननै हाबाफारि दं फुंबिलिनि समाव एबसुनि जि गोलाव समनि जि जारिमिन सोमावसारनायनि जारिमिन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायनि जारिमिनखौ जोङो सुजुनानै दिहुनदों जों बेखौ बेखेवगोन आरो एबसुनि जिल्ला आनसलिक आरो मिरुनि गासै गोदान गोजाम दैदेनगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लानायनि गेजेरजों माहारिबाद बड'फानि सिमां गेरेमसा आरो मास्टार रेस दानायनि सिमांनि सायाव जों गुवार आरो गोथौयै सावरायगोन बेलासे जोंहा गुबुन गुबुन माहारियारि गौथुम जातीय छात्र संगठननि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायदों आरो जों जिहेतु बिग ब्रादारनि रल लादों आरो बे हिसाबैनो जों बयखौबो हांख्रायनानै जोंनि बे मन्चआव बड'लेण्डखौ आसामखौ आरो आसामाव बड'लेण्डआव थानाय बर'फोरनि भबिष्यत निर्माणनि थाखाय जोङो बेयाव बयजोंबो सोमोन्दो दानायनि थाखाय मोनसे हाबाफारि लादों नोंथांमोना बयबो मिथिगौ पेपारे गावगासो ओंखारबाय फैबाय थानाय 14 मार्चआव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों हांख्रायदों आरो बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जोंनि जि एकर्ड बर' गोजोन गोरोबथा 2020 नि जि एकर्ड बिनि जि दफाफोरा दासिम मावफुंजाबाय आरो माखासे आद्रा दफाफोर दंबावो बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो भारतनि गाहाय मन्त्रि आरो नखर मन्त्रि आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोननि जि माने हाबा मावनायनि जि पलिसि आरो एजेन्डायाव बर'नि पलिसि आरो एजेन्डाखौबो लांफानानै मोनसे समाव जोङो सोमावसारदों जोङो मुंख्लं जानो गोनां जादों जोंखौ मालाबा ट्राइपार्टाइटआव लिंहरदों आरो मालाबा जों सप्ता खनसे गाहाम मास मोनसे मास मोननै 6 मास गाहाम सोमावसारनायनि टाइमाव देशनि प्रधान मन्त्रि नखर मन्त्रिखौ जोङो माने नागिरबाबो जोङो एपइन्टमेन्ट मोनाखै बा लोगो हमनायनि खाबुखौ मोनाखै दा बे सिचुएशना बारबाय जोङो सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि गावनि थामोनथा रैखाथिखौ जों मजबुत फसंथाबाय आरो बिनि बड'लेण्ड आलादा रायजो दाबिनि गेजेरजों बिएसि बिटिसि आरो दिनै बिटिआर मोनथाम गोरोबथा मोनबाय आरो बे जि जोंनि सम्पद जि केपिटेलखौ लानानै जोंहा लामा हान्थिबावलांनांगौ दङ मेकानिजमा मोननै जे सोमावसारनायनि गेजेरजों दाबिनानै बार्गेनिं खालामनानै आनकम्प्रमाइजिं भाबै जों बिख'नानै लाबोनांगौ किन्तु बेबो आल्टिमेटलि टेबोलावनो समाधान जायो टेबोलावनो जोङो कनजिनियेल एटमस्फियाराव रायज्लायनो गोनां जायो आरो दिनै बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि गेजेरजों 15 आरो 16 नभेम्बराव 15 नभेम्बराव प्रधानमन्त्रिया फैनायनि गेजेरजों नरेन्द्र मदि बिथाङा फैनायनि गेजेरजों दिनै बर'नि जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु बर'नि जि सान्थिनि जि मडेल बड'लेण्ड जि पिस मडेलखौ जोङो बिश्व दरबाराव प्रधानमन्त्रिया गावनि एम्बासाडर हिसाबै बर'नि एम्बासाडर हिसाबै दिनै लानानै थांदों बे बेसेबांबा गिदिर मोनसे जोंनि एचिभमेन्ट नुनायाव बियो गोरलै बाथ्रा किन्तु बिनि जि सिगनिफिकेन्ट बिनि जि एप्लिकेशन बे जथेस्थ ओंथि गोनां आरो दिनै नैबे जुथुम्मायाव जोङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन देशनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लानो फैगासिनो दङ आरो बिथाङा सानथामनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैगोन दा बेखायनो दिनैनि जोंनि मेकानिजमा जाबाय जे जोंनि देशनि जायफोर मुरब्बिफोर दङ जायफोर देशखौ माने सासन खालामदों बा बिथांमोना दैदेनबाय थादों लिडारशिप होदों बिथांमोनखौ जोङो प्लिज खालामनानै बिथांमोननिफ्राय जोङो माखासे जोंनि हारिनि जिखिनि मावबावनांगौ बिथिंफोरखौ जोङो बिथांमोननो पारसु खालामनानै नैबेबायदि जुथुमा आरो गेदारिंनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो जोंनि एजेन्डाजों लोगोसे
बिथांमोननि एजेन्डायाव जों मिट खालामनायनि थाखाय परिकल्पना तयार खालामनायनि गेजेरजों जोङो हाबा मावलांगासिनो दङ। दा बै एजेन्डाया मोनसे आलादामोन, नैबे एजेन्डाया आलादा, खिन्थु थांखिया मोनसेयानो, मोनसे बिन्दुआवनो सहैगोन। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे जुथुमानि समा दिनै 5 बोसोर 2020 निफ्राय 2025 एकर्डनि टाइम 125 एमेन्डमेन्ट पार्लियामेन्टआव पास जानांगौ जों बयबो बुंबाय थादों आरो बियो नैबे एकर्डनि मोनसे आत्मा बायदि आरो बिनि गेजेरजों जोंनि क्षमताया बांगोन, जोंनि समस्थिया बांगोन, फाइनान्सियेल पावारा बांगोन, जोंनि समस्थिया बांनाय लोगो लोगो एरिया बांगोन आरो लोगोसेनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि मेटार दङ, गामि थिसनबावनांगौनि मेटार दङ, बर' कसारि काउन्सिलनि माने पुर्णांग मर्यादानि जि बिथिं थाबाय, लोगोसेनो कार्बि आंलं एसटि हिलनि इस्यु दङ, एनडिबिनि मार्टियार परियालनो फैसा होबावनांगौ दङ, रिहेबिलिटेसना प्राय जोबनायनि लामायाव फैबाय, 4881 दासिम जाबाय, स्पेसियेल डेभेलपमेन्ट पेकेजनि गेजेरजों इनफ्रास्ट्राक्चार इनस्टिट्यूशन लाबोनांगौ दङ आरो जेलाव थानाय जोंनि बिदा फंबाय एनडिबि बिथांमोनखौ जोङो लांदां अख्राङाव लाबोनांगौ दङ। दा बेखायनो माखासे मेकानिजम तयार खालामनानै जोङो बेबायदि परिकल्पनाजों आवगायदों। बेयाव जोंनि जि अबजेक्टिभ बेयो क्लियार, क्रिस्टल क्लियार। दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दुलाराय बर' फरायसा आफादा बे जुथुमाखौ जोंनि डेलिगेट हाउसआव सावरायनायनि गेजेरजों फिउचार कर्स अफ एक्शनखौ जों तयार खालामगोन, जोंनि भिजनारि मिशनखौ जों तयार खालामगोन, जातीयताबाद, माहारि सिबिनाय, माहारि दानायनि थाखाय, माहारिनि थाखाय हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो कम्प्रमाइज खालामा, 1% जोङो आपोसहीनभाबै जोंनि डिटारमिनेसनखौ लानानै जों आवगायलांगोन। बे जोंनि संकल्प, बे जोंनि रादाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव माने बे जि मोनसे सम खोन्दो जों जिखिनिया दिनै बिबान लानानै खामानि मावगासिनो दङ, बयबो जोङो खोब मजबुतै हाबा मावलायनांगोन, आं बेखौसो फोथायो आरो बेखायनो आं खावलायदों जे गोदान जेनेरेशना, निउ जेनेरेशना दिनै बेयाव रल लाफैनांगोन, बिबान लाफैनांगोन आरो बे बिथिङाव आङो सासे मावथि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि समनि आफादगिरि हिसाबै आंनि मोनदांथिया बेखौनो बुङो जे आनसलिक लेभेलाव, जिल्ला लेभेलाव, स्टेट कमिटि, इउनिभार्सिटि आरो कलेज इउनियन कमिटियाव जोङो बयबो संबिधाननि बायदि 2 बोसोरनि थाखाय हाबा मावो आरो बे हाबा मावनायनि गेजेरजों जोंनि जे सम खोन्दोआव हारिनि थाखाय जों सेल्फलेस भलुन्टारि जों सार्भिस होयो। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दखरा आरो जे जोंनि स्टेट कमिटिफोरनि जुथुमाफ्रा अलरेडि जोब्बाय आरो दायो फैयै फैयै मिरु आफादनि जुथुमा जोङो खालामनो थांगासिनो दङ, खुंनो थांगासिनो दङ। दा बेखायनो आंनि मोनदांथिया बेखौसो बुङो जे निउ लिडारशिप, निउ जेनेरेशन एबसुआव लाबोनांगोन, क्रिएट खालामनांगोन आरो बेखायनो दिनैनि समाव आंनि मोनदांथिया बेखौनो बुङो जे लास्ट 20 years 20 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव आं खामानि मावबाय आरो बे 20 बोसोरनि आरो दिनैनि जि मोनसे आंनि जि माने मोनदांथि रियेलाइजेसना बेनो जे 2005 मायथाइयाव सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै आं खामानि मावदों। बै समाव रोनगोरा नार्जारि बिथाङा आफादगिरिमोन आरो बिनि उनाव 2009 सनाव प्रमद बर' बिथाङा आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाफैदों। दा बिथांमोनजों गोलाव सम खामानि मावनो मोनदों आरो सोलोंथाइ नेहाथारि जानानै 2006 सनाव इयार अफ इडुकेसन गामि गामि थांनानै सोलोंथाइनि जावरिखांनाय रिभलिउसननि खामानि, टिचार मिट, स्टुडेन्ट मिट, गार्जेन मिट, केरियार काउन्सिलिं, मटिभेशन गोबां माखासे जों हाबाफारि लादों। 2007 सनाव जोङो मिशन क्वालिटी एडुकेशननि गेजेरजों आसाम नाङै 2323 किल'मिटार जों साइकेल सालायनानै गामि गामि जोङो बयखौबो जों फोजाखांदों जे गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ, सोलोंथाइनि अनगायै हारि दावगानायनि थाखाय बिकल्प लामा गैया। बे खोथाफोरखौ जोङो दिनै केम्पेइन खालामनानै बर' मिडियामनि रिजाल्टआ दिनै 4000नि खाथि खाथि फार्स्ट डिभिजन, दिनै मेट्रिकआव टपार माने टप पजिशन मोननो हानाय बेबायदि जोङो पर्यायाव लाबोनो हाबाय। बर' मिडियामा दिनै क्लास 10 निफ्राय क्लास 12 जाफैबाय, हायार सेकेन्डारि दिनै जोङो फरायनो मोनफैबाय। बे मोनसे बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादनि मोनसे हाबा मावनायनि गेजेरजों। दा बेखायनो थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हिसाबै खामानि मावनो आं खाबु मोनदों। 2020 मायथाइयाव जेला एकर्ड जायो आरो बे एकर्डनि टाइमाव
दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ आंनो जेरैबायदि गथायदोंमोन आरो आङो बे समाव आङो रेडि नङामोनब्लाबो बा बिनि थाखाय आङो जथेस्थ' बेबायदि परिबेस आं बानायनानै लानो हायाखैमोनब्लाबो बिबान मोननायनि उनावनो हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि स्वार्थनि थाखाय जातीय सत्ता आरो जातीय स्वाभिमानखौ लानानै हाबा मावबोदों दा बेखायनो दिनैनि बे एबसुनि 57थि बोसोरसालियाव जथुम्मानि सिगां थांनाय 5 बोसोराव आरो थांनाय 15 बोसोराव जायफोर एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लाबोदों आरो बिनि सिगांनि बै समनि एबसुनि दैदेनगिरि जायफोर नेतृत्वआव दङमोन बिथांमोनखौ गोबां जायगायाव गोबां थासारियाव गोबां समाव आं लोगो मोनबोदों बिथांमोननिफ्राय सोलोंनो नाजादों आरो बे बुजिनाय मिथिनाय सोलोंनायखौनो आङो एबसुआव थानानै हारिनि स्वार्थनि थाखाय खामानि मावनो थाखाय आङो माने बेखौ एप्लाइ खालामबोदों दा बेखायनो 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि बे आरायथा टार्म 2 बोसोर एबसुनि संबिधानाव एबसुनि बिबाना थायो मोननै फुल टार्म आरो मोनसे हाफ 5 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि हिसाबै बिबान लाखांनायनि उनाव आरो बे समाव बर'नि माहारियारि आफादफोरखौ खौसे खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ दङमोन गासै बर' माहारि आफादफोरखौ बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद हारिमु आफाद जोंनि गुबुन गुबुन आफादफोर दङ जायफोरखौ आङो मुं लाजोबनो नागिराखै इभेन जोंनि इउनाइटेड माने XNDB जि माने जोंहा वेलफेयार एसोसिएशन दङ दिनै माने XBLT माने वेलफेयार कोअपरेटिव ससाइटि दङ बयजोंबो एक्स भलन्टियार्सआनो जा गासैखौबो लानानै हारिनि इउनिटिनि स्वार्थआव हाबा मावनो थाखाय खाबु मोनदों आरो बयबो एबसुआ जेलानो हांख्रायदों जोंखौ मदद होदों जों बाहागो लाफादों आरो बिनि अनगायैबो थांनाय 5 बोसोराव जे बर' अनाबर'नि थासारि दङमोन थांनाय 16 बोसोराव आरो बर'जों गुबुनारिजों नायलायनो हायै मोनसे थासारि बे टार्मल सिचुएशनखौ निउट्रेलाइज खालामनानै बड'लेण्ड ओनसोलखौ आसामाव थानाय बर'फोरनि भबिष्यतखौ निर्धारन खालामनो थाखाय कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन CCBTR आफाद दानानै गासैबो बेयाव राजबंशियानो जा आदिबासि सावतालानो जा माने माइनरिटी मुस्लिमानो जा बेयाव थानाय राभा गार' हाजंआनो जा बेयाव थानाय सरनिया कसारी मदाहि कसारी बेंगली असमियानो जा गासैखौबो लानानै जोङो मोनसे कंग्लोमेरेशन अर्गेनाइजेशन दानायनि गेजेरजों दिनै जोङो सक्सेसफुली बिथांमोननि जे ट्रास्ट आरो जों बिथांमोननो होनाय ट्रास्ट बिथांमोननि जिखिनि होप्स एन्ड एसपिरेशन फिसा जिखिनि जेंना बेखौ जोङो ज' लोगो नांनानै खौसे कमन एजेन्डा सोलोंथाइनि एजेन्डा समाज फोसाबनायनि एजेन्डाखौ लानानै जों हाबा मावनानै दिनै जथेस्थ निउट्रेलाइज जानानै जोङो ज' खामानि मावनो थाखाय खाबु मोनदों आरो आसामनि बेलायाव ट्राइबेलनि स्वार्थनि थाखाय कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम बिनि गेजेरजों ट्राइबेल संघनि नेतृत्वआव जों खामानि मावदों आरो मालाबा जोंनि गेदेरथार स्वार्थखौ मोनफुंनांगौनि थाखाय आरो अल आसाम स्टुडेन्ट इउनियनआ 30टा जनगोष्ठी संगठनखौ लिंनायनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारिफ्रावबो जोङो बाहागो लाबोनानै जातीय चेतना आरो जातिनि गासैबो बिथिङाव कुनु कारनाव जोङो जाहाथे आपोसहीन भाबै जोङो जाहाथे जोंनि खोथाखौ बुंनो हायो जोङो बुंबोदों आरो दिनै हारिया बेजों रैखाथि गोनाङै जोङो थांनानै थाबोनो हादों दा बे बेलायाव बै थांनाय समनि हिंसानि थासारि जि कनफ्लिक्टनि थासारि थांनाय समनि जि माने जोंनि दाङाबाजिनि थासारि गावजों गाव पेट्रिसाइडेल किलिं कमिउनेल कनफ्लिक्ट बेयाव गोबां माने हिंसा ब्लाडसेडनि जि थासारि दिनै गैलिया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो जोङो खौसेथि गोजोन गायसननाय आरो हारमनियास मोनसे ससियेल फेब्रिक गायसननायाव दिनै जोङो जाफुंसार लामाखौ जोङो ब्रिडेल हिसाबै हमनानै आवगायलांनायनि दिनै थासारिखौ मोनदों होननानै जोङो बुंनो सानो दा बेखायनो बे समखोन्दोआव जोंनि मोनसे आरोबाव नाजानाय दंमोन जिहेतु गुबुन गुबुन माहारि आफादनि मोनसे कंग्लोमेरेशन CCBTR अर्गेनाइजेशन बर' माहारियारि गौथुम जातीय संगठनफोरजों ज' रायलायदों जोङो 12-15टा संगठनजों बेयाव जोङो इउनाइटेडलि थादों आरो नै थामथियाव जाहैबाय बर'नि माने सोमावसारनायजों जोनोम मोननाय आनसलिक जे राजनीतिक दोलो माने रिजनेल जे पलिटिकल पार्टी BTR केन्द्रिक जिहेतु जोंहा मोननै दोलो दङ बेयाव UPPL आरो BPF
थांनाय समाव बिपिएफआ रुलिंआव दंमोन दा नैबे समाव इउपिपिएलआ रुलिंआव दङ दा जि थासारियाव थाया मानो बे दैदेनगिरिफोरनि गेजेराव बे दोलोनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिं मोनसे बुजाबुजि जोङो लाबोनो हायो नामा जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव जातीय स्वार्थआव आरो जोंनि जि अस्तित्व जोंनि जि माने थासारि जोंनि जि थामोनथाखौ जोङो जेब्लाबो जोङो डमिनेन्टलि जोङो बेखौ लांनो हायो नामा बे मोनसे सिन्ता आरो सान्थौजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोननैबो दोलोखौ आपिल खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोना जोंनि आपिलखौ मान होनानै दिनै सावरायफैदोंमोनबो सावरायनायाबो गोबां खेब जादोंमोन दैदेनगिरिफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव नाथाय फैयै फैयै मोनसे समाव बियो स्तब्ध जाथ'नानै दङ दा बे जों दाबो निराशा नङा मालाबा बे सावरायनाया मालाबा बे आन्डारस्टेन्डिंआ माने लामा गेवहैफिननो हागौ लामाया गेवहैबा जोङो सावरायफिननोबो खाबु मोनगोन आरो मोनसे गोथों लामाजों मोनसे ट्रेकआव जों फैफिननोबो हायो दा बेखायनो जोङो जोबोद आशाबादि आरो बे समसिमाव दुलाराय बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो थैथां खामानि मावबोदों मावलांगोन आरो आङो जोबनायाव माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि जि फिलसफि आरो एबसुनि जि डिसिप्लिन आरो अर्डार बेखौ लानानै साफ्रोमबो एबसु कर्मिया जाहाथे खामानि मावगोन आरो एबसुआव लिडारशिप बिल्डिंनि जि खामानि माहारिखौ अननाय माहारिनि फारसे गावखौ बावसोमनायनि जि खामानि बयबो बेखौ सोलोंफैनांगौ बिबानल' लानानै जाया बिबान लानानै जोङो बयबो सोलोंनांगोन बयबो बेयाव जोङो मोजाङै हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनांगोन आं बेखिनि खोथाखौ बुंबाय जोंहा थान्दै मेल दङ आरो बे टार्मिनेटिं मोनसे सेसन आङो बे ससियेल मिडियायाव पाब्लिकलि जोंनि जिखिनि जि माखासे बिथिंफोर खोथाफोर आं बेखौ गुवारै गेबेङै आङो बुंनो नागिराखै आल्टिमेटलि जोङो गोदान लिडारशिप गोदान थांखिजों जों आवगायलांनांगोन आरो आंनि जुदि पार्सनेल फिलिंसखौ जुदि आं बुङोब्ला गोलाव सम एबसुआव हाबा मावनाय हिसाबै 5 बोसोर एबसुआव आफादगिरि हिसाबै हाबा मावनाय हिसाबै 20 बोसोर आङो हाबा मावनाय हिसाबै गोदान लिडारशिपनि बेयाव प्रयोजन दं होननानै आं सानो आरो बेखायनो गोजाम दैदेनगिरिफोरखौ जोङो बिदाय होनानै गोदान लिडारशिपखौ जोङो नेतृत्व होनानै शक्तिशाली भाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांनाया बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो जोथोन लानानै हाबा मावलांनो थाखाय जोङो आवगायलांहोनाया जों बयनिबो बिबान आरो बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि जि नैबे जुथुम्माया मोजाङैनो जाफुंसारगोन आरो बे जुथुम्माखौ खुंफुंनायाव बयबो जाहाथे मदद होयो बयबो दले बले बाहागो लाफैयो आं बेखिनिखौनो खावलायबाय गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय